नारजागोना नारजा जाखोलै दालाङालाय माथो बायहांहांसो साइकेल नारबा बायगोनसो नामा उफाय गैला थिखोनानै नाराब्लानो नङाब्ला दा दालाङानो बायथारगोनसो हाबाब माबायदि दालां जाखोलै दानि जुगावबो बेबायदि दालां थायो नालाय आयौ बायगोनसो नामा हाबाब एसेल' खस्थ' नङा हागोना संसार जानांगौ आयौ दालाङा खि बिदि जायोलै थोद नै आरो लामायाव जाम्फै बायदिबावसो हाबाब बेबायदि लामायावलाय सोर हिनजाव फैनांगौ जाखोलै आंनावलाय खेबसे आलासि जानो लाबोनायावनो लाखिखानांगोन नङाब्ला हगार हरफिनोब्ला थांखांनायनि उनाव ब्रेकआपसो खालामगोन थै लामाया बिदि जायो नामा नै